আমার কই নাทางนั้นอะไรแบบเพื่อนนี่เป็นไรเดาเพื่อนไรเดาเพื่อน Hello everyone, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ फैनाय थामोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों बरायहरग्रोनाय थाबाय। नै आंनि मोखाङावहाय उरि बाफैलायबावो। लोगोफोर जोङो नै दा मोनाबिलिनि 6ता जाबाय ओमफ्राय जोङो दा गामि खाथियावनो आंनि बिबोनांनि लोगोनि हाबा दङ नालाय गाबोन ओमफ्राय दिनैहाय एसे नायस'नो नागिरदों। बेनिखायनो जोङो ओंखारलायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय हाबा देखायबाय थानाय जादों। दिनैनि हाबाया जाहैबाय टंलायाव आरो आं दाख्लै हाबा जाबाय थानाया माबानिमोन क'क्राझारनिमोन एबारनिया टंलायावहाय ओमफ्रायहाय आङो बेयावनो ओंखारफादों आरोना जोङो थांनो आयान आं ओमफ्राय बिमानैया दाबो सफैयाखै। एम्फौ दङ थ' लोगोफोर जोङो थांग्रोनि ओमफ्रायहाय देखायलांनोसैलाय आरो बे जे हाबा जागोन हिन्जाव गोदाननि बिदा सोरबा सिनायनो जानो हागौ जोंनि टंलानिनो आरोना बे आदाया सासे डान्सारबो ओमफ्राय आयाना माबा माबि रायलायबायहाय बे सासे आदाया डान्सारबो आरो करिय'ग्राफारबो आरोना बेहा स्कुल दङ बेयावनो टंलायावनो आङो नायफेरनाय जायाखै आरोना बिनि स्कुलखौहाय बियो हिप हपफोर फोरोङो खोमा आंनिबा आरोना ओरैनोबो ट्रेडिसनेलबो रोंगौ दा आं जायखिया बारा मोजाङै मिथिजोबा जायखिया दङ आरो ओमफ्रायहाय सिनायगोन आदानि नामा जाहैबाय हिरण्य मामोनलाय हिरण्य आदा होनो ओमफ्रायहाय टाइटेलखौहाय आङो उनावहाय खिथाफिननोसै आङो बावबाय आरोना कार्डआव माबा लिरदोंमोन बावबाय आङो ओमफ्राय जोङो बे आदा मोननावनो थांनो नागिरदों बे आदाया बेनि बिनानाव आरोना दा हाबा जागोना होमबा लोगोफोर जोङो फैफाबाय थाबानो जाबाय। माबाबा एम्फौनोहाय आयाना बेयाव थानो ओमफ्राय आनै फैदो दा जोङो बिमानैखौ नेगासिनो बिमानैया दाबो सफैयाखै दस्रा जायगानिफ्राय फैगासिनो बेनिखायनो जों दा रेडि जानानै दंखायो आयानजों आंजों मोनाबोलायबायसो दा दसे थानानै फैनोसै 8थासोआवहाय दा ओरैनो 6ता जाखाबायथ' 1 घन्टा थानानै फैनोसै दसे। लाबो नोंखौ लादों भिडिअ खिथानांगोन ना बेनो आदा हिरण्यआ ओरै फै बिनिनो सिस्टार आदाया जोंना डान्सारा इया बडि दंलै बिसो बै बर्डआसो बांसिन माबायोमोन। लाबो हारसालाङो नैबे लगायबामोन खिबो लानो नाङा मोसानो नागिरदों मालाय जि प्रेक्टिस खालामदों नोंसोरो मोसागोन बिसोरो गथ'फ्रा नै मोसानाय बिराद रेडि मोनबाय कारेन्टआनो थांनानै होदों मोसाफुनायावनो सिबायफोर थेवबो बिसोरो थाथ'वाखै आरोना मोसाबाय थादों मिउजिकआथ' सोलिबाय थादों नालाय कारेन्टआल'सो गैयामोन ओमफ्राय दसे उनाव फैनानै होबाय स्रांनो मोसागासिनो उन्दैफ्रा मोननै मोनथामसो जि मोसादों मोजांनो उन्दैफ्रा प्रेक्टिस खालामनानै थाखानायमोन नामा। जोंनि ब्राइडेला नै नायद' दिनैहाय मेहेन्दी आखिगासिनो मेहेन्दी सेरेमनि उन्दै गथ'फोरबो आखिजादों दे आखि ভাল লাগিছে এনেকুৱা লাগিছে এইফালে লগাবিনে নাই আৰু ষ্ট্ৰেট দিছে बर'सना बेखौनो हारसासो रायलायदों हारसाना बर' नों हारसाना बर' रायलायो मोननैबो रायलायो बेनि असमियाया बिनाना मा होनखोबा प्रप'जसो रेड आलदा जे কি লগাইছে মানে কি লগাইছে
কি লগাইছে কি কি বিন্দি বিন্দা অ মেহেন্দি তুমি কোৱাচোন কি কয় দে তুমি কোৱা আৰু নাই নাंथारसिगोन उन्दैया पारसेन फैदों गिबायमोन बियो उdah दालाय औ बेयाव जिरायनोहाय बैयाव गामिदों माबा Amar koy na. Kikat de kham na ho. Ese singaw kham na ho. Het terika singaw kham. आं खिथाखाबाय आदाखौहाय नोंथांमोना सिनायदों जानो हागौना जायफोर सिनायदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय टंलानिफोरा आरो टंलानि बाहेराफोराबो कमेन्ट खालामहर सिनायदोंबा ओमफ्राय जोङो थांनोसै दा ओंखाम जाखांबाय आयनाबो दङ नै गेलेगासिनो नै ओमफ्राय माखासे डेक'रेसन जायाखैना कमप्लिट बेनिखायनो दा हरसे दिनै खालामखासिगोन बिसोर ना 3टा 4टासिम जाहैखासिगोन जोंनावबो गोदो बिदिनो जादोंमोन माने एसे एडभान्स खालामनांगौमोन बाट बांद्राय जाजोबाखै आरोना दा बेनिखायनो खालामगासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामबाय थाला लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ गाबोन हाबानिखौ देखायनोसैलाय जोङो जाफैलायगोन गाबोन नोंहा गाबोननिफ्रायथ' संसाराव हाबसिगोन माबायदि मोनदों माबायदि मोनो गाबोन बेयाव थांनानै मिथिसिगोन दिनै नोंहा लास्ट बेचेलर पार्टि लोगोफोरा फैबाय मोजां नांबाय नोङो बिनि उनाव संसार जासिगोन नोङो जों बायदि संसार नै एना एनि लासिगोन आरो नै लासिगोन बिदि पिन्टु पान्दा लानानै न' फैनोसै औ एबार नेक्स्ट टाइम बाय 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 थांसै गुड नाइट गाबोन थाबै फैदो औ थांगोन फैदा এইফালে কি কম ছোৱালী নাথাকা ন মানে বৰলা কোনোবা দিব পাৰে দান দক্ষিণা কৰি ছোৱালী খাই দিবি তই যাই নে তাতে আমি হেৰি পৰা নেকি কি আছিলে বৰপেটাৰ পৰা চলি লৈ আহিম আমি এইচ থবাই নাযায় আৰু কি ছোৱালী লৈ আনিব না আমি কি যাম না बे बिसिनि लोगोजों आरोना बे माबा स्कुल टाइमनि लोगो बिसोरो अ बाबा चलो সি নিলে আমি যাব পাৰে জায়গা দিছে নি আমার এও चलो बाय बाय हिन्जाव गोदान বাই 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 গৈ না थांदो ইমান দেৰিকে माबा हैदो দিয়েতো ঘৰত আহি নাপাং আমি লগ নাপাং আৰু লগচক নাই নেকি তোমালোকৰ মনত মিলিছে थांनो ओंखारबाय दा नै जोंखौ दोननो फैदों हिन्जाव गोदाना ओमफ्राय लाइटआ माने बारा मोजां नुवाखै दाबो लाइटखौहाय कमप्लिट लागायजोबाखैना बेनिखायनो थ' लोगोफोर थांनोसै गाबोन गोदान भिडिअजों लोगो मोनलायगोन ओमफ्राय बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो